그 아파님 못다 하고 그런 거 뭐죠 빨리 넘어 뭐 만드나 dan ini haus kudiyenna perhatian ke apan dari siapa itu ke apan mak apa ini jadi apa lebih dari jual ini semua apan perhatian ke apan apa ini lain ini uji apa lebih 제가 다리 아파 안만 보고 레거시 내 언철과신 살만이 레거시 레거니 세계기 프레시덴트 세타니 아래 서사로 아파문이셔 만원 알레거시 바이디 디반디 아파문이셔 만원 dan Thailand itu suka di semua orang berhubungan lagi ya di Thailand ini sih kan berhubungan siapa kalau orang yang dengan asam ya itu siapa sih suka di komunikasi mahal hal itu suatu oke bunga ya berarti ya apa misalnya ini bahasa orang kumabia hal itu soalnya yang tanah apa nih seruan ini mahal mana yang pilot boleh jadi macam nopura macam kerisi mengkulit jahat rumah tapi ni kan jadi kamu juga jadi bagi jadi bunga itu bunga apa dah ini aku tapi cuma jadi saja foto ini jadi misalnya kalau orang aku apa mana aku komen itu aku komen ang giri-giri na sabi ko kiyani omni বিষয় গুলো জানাবেন তিনি নাম কি শাস্ত্রং বুঝতে লাগেন সে omni আসলে আর omni মানে বললো না সাংখ্য না নুই omni তো উপাধি 그 우파들이 심어만 말이야. 일반은 뭔데? 무슨 얘기야? 과학하면 무시한다. 나들이 지금 마치가 오기를 보고 큰이라고 큰일이랑 오를 하는 거야. 나타이 오르는가 오라만 말을 그거 무시하냐? 오라 가로는 버리시면 하면도 이건 누가 그 오라 축구물에 하도 깨어라 사는 바쁜 버리동오 아르비 오라는 레이저비 가지고 우리잖아요 시골 우리잖아요 동오 자 미리 받아잡아 오구니 오구니는 스위치가 있나 메타 있나 간만 지가 오구니야 메타서 좀 불불 나와 오구니 소리가 자, 오그니만 오글 못지 내게 오글 못지 인간에 세권 내게야 자, 파벌 오, 그 우리 몸을 하면 하나 제가 오글 못지나 오글로 나오죠 오글 못지 프로버티 좀 프로버티 자, 오그니 뿌리셔 디스트리뷰션 파야 그 파야 설치 이산이 노래스 파야 Divino, physical fire, social fire, samadhi fire. B. Ada juga coast fire. Coast fire belum apa kamu tahu ni pun. Itu dia bunda, itu kasih tu bukan aku umri dia. Kalau umri tu mau, kalau mana hati, oh baru terang apa, kalau bukan lagi na. Kalau mau ni, apa yang mau एक भाई पता बहु देखो अगर ब्रिंग होता तो कहते ब्रह्म शब्द निष्पन्न दरी सिमुता यही बच्चे बहुत दाना निकलते साना हासिम जा बांगबोदों हाथरखिया महर लादों बेखौ ब्रिंग होता होनना बुङो बि प्राप्त बे गासैखौ बुजायनानै ब्रह्म अग्नि ब्रह्म होनो अग्निया मा मामोन
누는 날, 누는 날. 그래서 오픈이네. jadi 무엇보다 더 위에 합만 동, 더용 동, 와로 동, 만천 동, 동성내 동, 유지가 시는 걸 의문. 그리고 꽃파에 남는 게 있어. 그리고 누나 누가살이 남는 뭐라고? 하사로 이거 말해 누가살이. 야봐, 니라다. 그리고 이제는 샤가를 내봐. 그리고 노래 스파에 남는 게, 우리 노래 스파야. 대산, 대문. 샤나로 타고나 sen 노래 스파야. 아르비니 훅보 파야 나부터. 챕돌, 찹돌, 파인, 파야. 내가 봐. 소리 파야. 그냥 꼭 파야. 내가 감. 그리고 이거 산다다 함만 너무. 다 괜히 가야 되나? 가야 하면 되나? 우리 보면 뿌리셔. 인터뷰에서 파야. 그 우리 뿌리셔. 우란데 내가 지금 나한테 나봐. 부정하면 하자. 내가 또 가셔야 보증도 정난도 제거 좀 문나거나 브롬 해봐 하들 오바 오감 하는 거 하도 자다가 또 부양간에 브롬 내가 오기 브롬 하나니 브롬 자기가 bring me that 다음에 자신이가 보호로 다음 공부하는 그룹이랑 그래서 현재 브롬 right 어리까지 하다가 오기가 오그로 버티네 나네 뭔데 그 영혼이 물고 부지나가 아니겠네. 어리면 누가 그래? 그냥 신유 받아야 오분이고 뭐. 이거 그러니까 그리고 소리를 모자라네, 노코로도 모자라네, 이것도 그거는 난가. 와이드는 그런 위치가 다 니로 나가시는 와지 단정을 했어요. 구세로 구세 나가시는 와지. 근데 신이라고라 이무리. 신이라고라 이무리구나. 왜 거기 되나? 여기 일어나는 건가요? 맞아요? 이제는 상당히 보내 옳고 나빠 하는 거. 대답에 오기리 보고 준다는 건 뭔가? 아무리 내 마음에 뭐하군가? 오기리 시작하는 날이야? 오기리 부르 디야 지나. 오기리 부르와 디조건이 부르. 란덤 리시문이 빠거든. 이খানে 바로 버텨. Sudro-randang, Dio-randang, Jiko-randang, Brahmun-randang ini aja jadi mama handang-handang kau dengar kan? Kuno-kuno di mana? hasil di situ hasil, ini milik purhitam itadi, ini guru dijatina di mana mah, jadi Sudro-randang dikalawat ketanjung-mutan aja kan dijatina nama yang ayah kami kemudian lega seti jong mengubah di kalana ne aran neji jong mengubah kiana ngan di gajian nang begitu dari sibuk kan ogni asal kaya mengubah nuye mohore sorbo podato bongo okang sayago nujane mohore sorbo podato bongo apa lagi sih dia 제가 거짓말에 저거 사람들 그 우리 사용을 비슷하게 지나나네 그거 우리 한 건가 네 그런 거 내리니까 알아 안 되게 좀 모르게 다 되고 와서 상상을 하고 하고 자라시 자 이거 받은 거 자자들 다 이제 우리 봐 이거로 선배하십니다 이거는 이거는 प्राय बिफोर ब्राह्मण क्लासिकल थांगोन सासे क्लासिकल थाङाबा हानाय नङा जों रानदों मैगं नागिरो बे बाथ्राखौनो बुंदों दा जों ज' थालायनानै बोरै मिथिलायदों दा बेखौ ओंखायनो राननांगौ जानानै दं बेवहाय जायफ्रा उसुलिराव थांबाय बिसोर प्रमसन होनाय जाहैबाय जायफ्रा सोलोंसा बेखौ बोखोबोनाय जाहैबाय जायफ्रा फोरोंगिरि जायफ्रा बिग्रफोर तेज बल बुद्धि सम्पन्न होनना बुंदों बे बिग्रफ्रा अलराउन्डार सोलोंथाइ थांबाय अमानिसो ओमफ्राय जायफ्रा बिग्र ब्राह्मण ब्रह्मजाति ब्राह्मण बिसोरो कलसिफोर जाहैबाय जायफ्रा ओरै दावबोगासिनो दं सुदरनिफ्राय गिया लायै लायै हाबबोगासिनो दं बेखौ बिजौ फैगासिनो दं बेखौ होनदों
निजो माने निजो दं नैथि दं बेबायदि बुंदों आरो ओमफ्राय सुद्रफ्राबो खांबोबाय थानांगौना निजोआव दा उनाव बोखांबोनायनि भट जादों ना बोखांजानायनि भट जादों ना निजो बेफोरनि आल'सना भट जादों बावनो गावनो थख' गावजों गाव बुजिलायो थख' रावबो गाज्रि नङा रावबो दानाखै नाथाय जों बुजिनो हायाखै जेरैबायदि बुजिनांगौ बे बुजिनाय गोहोआ गैया सिस्टेम दंमोन बे सिस्टेमखौ जोङो फल' खालामनांगौमोन फल' खालामनांगौ गैया ओमफ्राय फल'आरबो गैया जानांगौ दा जाहोना मा गन्दगल जाहोना जोङो थैलायो बेखायनो आइमोन गोसोआव ला बे जोंनि बे जन्मनि बैसोआव फैगोया बे जगखौ होआब्ला जीवन बायुआ परिष्कार जाया होननानै जों बयबो रायलायखाबाय परिष्कार जायाब्ला दै परिष्कार जाया होननानैबो मिथिखाबाय दै परिष्कार जायाब्ला दंफां लाइफांबो सृष्टियाबो परिष्कार जाया होननानै मिथिखाबाय दंफां लाइफाङा जुदि गोथार जायाब्ला फिथाइ सामथाइयाबो गोथार जाया होननानै मिथिखाबाय आरो बे फिथाइ सामथाइ गोथार जायाब्ला मानसियाबो गोथार जाया होननानै मिथिबाय मानो माबोरै मिथिबाय आरो माने फिथाइ सामथाइ जानो साङोमोन जिउ जिबिफ्रा बुजिया मामोन जायखौ सानबेराव बैसो फाथायाव बुंदों खनसेबो समबाय अतित्त बे देहाफ्रा हा दै अर बार अख्रां सान अख्रांथि बे मोनबा थाथौजों समबाय गथ'नो बे जोंनि गासिबो देहाया दा खनसेबोदा ओरै गाज्रिब्ला सृष्टिया बोरै जानो बोरै मोजां फैनो हागोन बेथ' आसरित दङब्रा सिन्था खालामनांगौ बयबो वर्ल्डनि गासैबो सिन्था खालामनांगौ दङ दिनै जों थाखा फैसानि लुबाव कम्पानिफ्रा जानला मानला बुस्थु बरनानै होलाबायदों थाखा फैसा थानायाव जानला मानला बायलाबायनासो इउज खालामलाबायदों लाव साहाबै बेबायदिनो गासैबो स'नो दा बेफोरखौ जोङो बयबो ज'जाना आसिनांगौ जे ब्रेक खालामनांगौ ब्रेकखौथ' सानैगाबो फोसाबनो हाया नांगोन लाख मानसि दिल्ली बायदि थांनांगोन जों बे खोथाखौ सावरायहैनांगोन खेदना बेखौथ' नुनानै दङ सिरि मोनाखै सिरि मोनखानांगोन सिरि मोनोबा आखौनो सिन्था खालामो दा सिरि मोनाखै एकदम गोदो उन्दुना दंजोबबाय दा बेखिनियानो सिरि मोनदों बेखिनिल' बुंजाथ' बे खामानि हामादान जाया बे रावा हामादान जाया बेबायदि जाना दं आरो ओंखायनो जोंनि गेजेरावहाय थाबैनो मोजां सिन्था खालामनांगौ बे साइन्टिस्ट खामानि दा बे हिसाबै साइन्टिस्ट नङा उखुन्दै जाबाय फिथाइ सामथाइनि रसनिफ्राय जोमै जाहैबाय साइन्स नङा नामा दै जाहैबाय साइन्स नङा नामा दैनिफ्राय फिथाइ सामथाइ थाहैबाय साइन्स नङा नामा फिथाइ सामथाइ जों जाबाय साइन्स नङा नामा बेनिफ्राय आइ आफाफ्रा जों जोनोम होदों दैनिफ्राय दैया गाज्रिब्ला जोंनि सिस्टेमा गाज्रि बेखौ मा दोनखोमानांगौ नामा दोनखोमानो गोनां गैया क्लासिफिकेसन प्रमान होमबा जों बेखौ ओंखामनो दोननांगौ नामा बेखौ बुंनाय जों सोरखौबा दिनै फासायनांगौ नामा फासायनांगौ गोनां डाइरेक्ट गोनां गाव जुदि मोजां मुवा गैयाबा जोंनि बे नैबे माबाया बडि फर्मा मोजां जानानै फैया दा दानि जों आफाखौथ' मबाइल बायदिसिना नुदों दिनैनि गथ'फ्रा माबायदि आंनाय जालाबायदों सेंग्राफ्रा सिख्लासाफ्रा आफानो मबाइल नायनो मिथिगौ आरो गोदोथ' सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों एदावबानो रागा जोंलाय नायनानै नायलायनो हाया बे हिन्जाव नायनो सासे हौवाया नायनो हाया मालाबा मोनसे मोखांजों नायलायनो हाया गोदोनि दिनावहाय खमाय 50 बोसोर 60 बोसोर दिनै सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों माबोरै सोमोन्दो गोदोनि सोमोन्दोखौ नाहरदो एदावबानो मोखां नायलायनो हाया बे सेंग्रा सिख्लाया जन्मजों नायलायनो हाया बिसोर मोनलायाबो बेस्राफ्रा दानाथ' थुला थुले माथो 60 मोजां हमथानायनि ना गाज्रि ओरै थुला थुले हेल' हेल' ना उननि ना सिगांनि ओंख्रि थांनांगौ नालाय नाथाय गोदो दंबावोमोनलै आफा